खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 20 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 3 आघन दान 1432 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि आत्मबिश्वासआ गोजौ जागोन आरो नोंथाङा थिरांथायै सिगांलांगोन। खामानियाव गोदान बिबानफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। नोंथांनि मान सन्मानखौ बांहोनो हागौ। मोनसे गोजाम हेंथाखौ सुस्रांनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। नखरारि सोमोन्दोआव गोरोबलायनाय थागोन, नाथाय खरसानि सायाव नोजोर लाखि। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव रोखा नुजागोन। नोंथांनि गोहोनि थाखोआ मोजां थागोन, नाथाय जिरायनायाबो गोनां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि खाबुफोरा सुस्रांजागोन आरो रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। खामानि थिलियाव नोंथांनि धोर्य आरो बावसोमनायखौ बाख्नायनाय जागोन। नखरनि बाथ्राफोरा सेन्सिटिभ थानो हागौ, बेनिखायनो सोलोजों खामानि माव। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, जाय इयुनाव खामानि गोनां जागोन। नोंथाङा सावस्रियाव एसे लोरबां जानो हागौ, बेनिखायनो ब्याम खालामबाय था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रायज्लायनाय आरो गोरोबथायाव जाफुंसार जागोन। मोनसे गोदान मावथांखि जागायनाया मुलाम्फा गोनां जागोन। फरायनाय आरो बादायलायनायाव फिथाइया मोजां जागोन। नखरारि सोमोन्दोआ बांगोन आरो नोंथाङा गोसोआरि हेफाजाब मोनगोन। दावबायनाया गोजोनथाव जागोन, नाथाय नोंथांनि डकुमेन्टफोरखौ मोजाङै नाय। गोसोआरि गोजोननि थाखाय ध्यानआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि इसिङारि गोहोजों दैदेननानै थिरांथा लागोन। थालांनाय खामानिया फिन गोख्रैथि मोनफिननो हागौ। नखराव माबा मोनसे मोजां फोरबोनि थाखाय लाहार-फाहार जानो हागौ। रांखान्थियारि बोहैनाया दिदोम थागोन, नाथाय गेदेर रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। गोसोनि आबेगजों बोहैनो नाङा आरो जुक्तिजों खामानि माव। समानथि सावस्रिखौ लाखिनो थाखाय पुष्टिगोनां आदार जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि करिश्मा आरो दैदेननाया सिगाङाव फैगोन। खामानियाव नोंथांनि मान सन्मानआ बांगोन आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। नखरनि बिबानफोरखौ समानथि राहाजों सामलायनो गोनां जायो। रांखान्थियारि खाबुफोरखौ ला, नाथाय सोलोजों ला। गासै सावस्रिया मोजां थागोन आरो नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि गोख्रों गियान आरो खस्थ'नि फिथाइ मोनगोन। फिसा-फिसौ खामानिफोराव गोसो हो। बिसोरो गिदिर जाफुंसारनायाव सोलायगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मदद मोनगोन आरो सासे बोसोनगिरिनिफ्राय बोसोन लानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखि आरो सरासनस्रा रुटिन नोंथांनि सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि बोसोनफोरा बेसेनगोनां जागोन आरो इयुननि थाखाय मोनसे गोख्रों बिथा सोरजिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया मुलाम्फा जागोन। गोजाम दान्थे-बिदान्थेफोरा सुस्रांजागोन आरो गोदान गोरोबथाफोरनि खाबुफोर थागोन।
समाजारि सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन आरो मान सन्माना बांगोन। बायनाय आरो फाननायाव सोलो गोनां जा। रमान्टिक सोमोन्दोआव गोरोबलायनाया बांगोन। सावस्रिया दिदोम थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ नुनो मोनगोन। फालांगिरिफोरा मुलाम्फानि खाबु मोनगोन आरो सानथांखिफोरा जाफुंगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रियाव जौगानायजों लोगोसे गोहोनि बोहैनाया जागोन। थिरांथा लानाय समाव जायखिजाया थांखियारि बोसोनखौ आजावना ला। नखराव थुलुंगाखांनाय आरो सकारात्मकता गोनां आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै गोदान बिथांखिफोरा जोबोद फिथाइ गोनां जागोन आरो मानसिफ्रा नोंथांनि सानस्रिफोरखौ गोसो गोथारै खोनासंगोन। खामानियाव नोंथांनि मान सन्माना बांगोन आरो बैसोगोराफोरा नोंथांनि थिरांथाफोरखौ मदद होगोन। बाहागोआरिफोरनिफ्राय गोख्रों हेफाजाबनि जाथावना दं, जाय आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायाव मदद होगोन। गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो गोदान खाबुफोरनि थाखाय दरखं बेखेवगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन आरो आद्रा थानाय रांफोरखौबो मोननो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि थांखि आरो खामानि थिलियाव खस्थ' खालामनाया आबुं फिथाइ होगोन। समा आब्रुथि आरो दिदोमथि लाबोगोन। राङारि आयदाफोरा दिदोम थागोन आरो गोलाव समनि मुलाम्फा होग्रा बिथांखिफोर दानो हागौ। नखरनि हेफाजाबा नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन आरो जिउआव मोजां सोलायनाय लाबोगोन। सोरबा गोजाम आंगो लोगोखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि गोसोखौ गोजोन होगोन आरो गोदान सानस्रि लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि बिथांखि लानाय आरो गोदान दिहुनथाया जोबोद जाफुंसार जागोन। बे साना गोदान जागायनायनि थाखाय मोजां आरो नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। गोदान सोमोन्दोफोरा मुलाम्फा गोनां जागोन आरो नोंथांनि नेटवार्कआ गोख्रों जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै गोदै हाबगोन आरो गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया जोबगोन। न'नि आबहावाया गोजोन आरो गोजोन थागोन, जायनि थाखाय गोसोआरि गोजोन थागोन। ध्यान आरो य'गाया गोसोआरि सुखु गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु बाहागोआ जोबोद सांग्रां जागोन, जायनि थाखाय आरिमु, लिरनाय एबा जायखिजाया सोरजिलु मावथांखियाव जाफुंसार जागोन। थालांनाय खामानिफोराव दावगानाय जागोन आरो समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन, जर'खायै फिसा फिसा रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि इसारा। नखरनि गेजेराव गोजोन आरो गोरोबलायनाय सम थागोन। मोजां खौरांबो फैनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।